हागोन जोंहा गासैबो बर' बेप्टिस्ट कन्वेन्शननि सिङाव थानाय बयबो आरोबाव सोरांखौ मोनगोन, आरोबाव गोसोआ गोख्रों जागोन, बयनिबो जिउआव गोजोना फैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। जोङो बिथाङा एसे आगोलाव बुंलांखादों, आंबो महात्मा गान्धीया बुंनाय बे बाथ्राखौनो फोथायो जे आर'जआव गोबां शक्ति दङ, प्रेयाराव गोबां एनार्जि दङ, आरो फुङाव जोङो जेब्ला आर'ज गाबो, प्रेयार खालामो, अब्ला सानसेया जोंनि जोबोद मोजां जायो। जेब्ला माबा मोनसे खामानि मावनायनि सिगाङाव जों एसे आर'ज गाबो, अब्ला जोङो खामानिखौ मावनायाव जाफुंसार जाहोनो हागोनखौ जोङो गोसोखौ दाद खालामनो हायो। Anis berkurang dengan